थांनो ओंखारदों बाब जि देलायगासिनो नायलाय फेयार लाभलिं लालायबावबाय आं थालालै आं बिटिसिआव थांसै मानो मालायनियावलाय नोंलाय बियो मा इलेक्सनबो मासो जाया माबो जाया फैसाबो थाइसे थाइनैबो मोना मालाय बिटिसिआवसो 12 मास इलेक्सन जाबाय थायो थाइसे थाइनै मोनबाय थायो ए इसासो होमबा आंखौबो लांफाया होमबा लाङा जाम्बा जाम्बालाय मा मावहैगोन नोंलाय इयावलाय जाम्बा जाम्बा नङालाय मानो जाम्बा पार्टि दं आरो आंहा मायाव थांगोन आरो आं बिपिएफ पार्टियाव थांगोन आरो बिपिएफआव जाम्बायासो थाखायोना जाबाय दे आसुरित मानसिलै नोङो बिपिएफआव ओइ जन खार्जिमोनजों लोगो जाहैगोन आरो आंहा इसोरथ' जौ लोंखायोना इसोरबो जाम्बाखाना थांबालाय जौ लोंग्रा बेंग्राखौनो जायो थां जाम्बा गल'ला बिसोरजों थांगोन आरो आंहा थां बे माइ इलेक्सनबो जाया माबो जाया इलेक्सन जोबबा फैफिनगोन इलेक्सन जोबबा फैफिनसै आं इलेक्सना जोबखायानो 12 मास इलेक्सन जाबाय थाखायो फैखाला आङो जों थाखानोसै दे थां बिदि थाबा हाजिरासो मावबाय जाबाय थानांगोन आङो थां जाम्बा आसुरित मारलै हौवाया